100 थाखाखौ बर' बोराय बुरि माखासे दङ बिसोर बुङो 100 थाखा आरो बिदिनो बाक्सुखौ बिसोर होनो बावसु मेम्बारफोरखौ होनो बिसोर मेम्बर ओमफ्राय खोथाखौ रायलायबाय बुंगोन सिनेमा नायनो एक्टर एक्ट्रिस नायनो मेम्बरफ्रा 100 थाखा हरदोंमोन बेखौनो जोङो दा बावसुआव सोनानै दोनदों। नायबावदो बेसर बागान बे बर'फोरनि नेरै आरो बे साल बिफां गोबां दंमोन गोदो बेखौ दानफायजोबनानै दा लांदां जाबाय जायगाया बेनिफ्राय गय बागान बेसर बागान खालामनानै थाबाय आरो न' लुनानै थाबाय फरेस्टनि आन्दारावनो दं हाया दाबो। सरलपारा मोनगोन सरलपारा बाजार मोननायनि सिगां मोनसे एसएसबि केम्प दं एन्ट्रि खालामनानै थांनांगौ। सरलपाराजों नांजाबनाय माखासे नेपालिफोर गामि दङ गय बागान जोङो दासो एसएसबि केम्पआवहाय एन्ट्रि खालामखांनानै नैबे जायगायाव
स्पटआव 5 मिनिटसोनि उनावनो जोङो पिकनिक स्पट मोनसिगोन लामाया जोबोद साफा हाजो एरियानि गामिखाय नैबे जाहैबाय गेट नेपालि सिख्लाखौ ड्रेस गानहोनानै खुलुमनाय बरायनाय फट' सावगारि दिन्थिदों आरो नैबे फारसेथिं बर'नि दख'ना गाननानै सासे बर' सिख्लाखौ खुलुमनाय बरायनाय सावगारि दिन्थिदों दा बे हेलो एभ्रिवान बयनिसिमबो हेपि निउ इयार बे 2 जानुवारियाव जोङो क'क्राझारनिफ्राय गासै आंजों 7 लोगोफोर ज' जाना सरलपारायाव फैदों आरो बे सरलपाराया भुटाननि मोनसे बर्डार जायगा क'क्राझार टाउननिफ्राय 70 किल'मिटारसो साहा जायो दा बे गोदान मोनसे पिकनिक स्पट मुङा जादों सिकनाझार सरलपारा पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटआव जोङो दिनै सफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना बेवहाय थारैनो गमामायैनो माखासे मिथिंगायारिनि नुथाय बे जोबोद मोजां दाखालि लास्ट डे अफ 2019 बेवहाय जोङो धिरबिलाव एसे रंजादोंमोन आरो मोनानि 12:01 जानाय लोगो लोगो जोङो 2020 बोसोर गोदानखौ जोङो बरायदोंमोन बिनि उनाव जोङो अखानायै 1 तारिखआव एबा 1 जानुवारियाव जों एसे जिरायदोंमोन रेस्ट लादोंमोन बिनि अखानायैसो जों दिनै 2 जानुवारियाव बे सरलपारा सिकनाझार पिकनिक स्पटआव फैनाय जाबाय
ओरै मोसाग्रा पिकनिक जाग्राफोर दङ बे ग्रुप मोनसे आरो ओरैबो ग्रुप मोनसे जोङो हानायखिनि बेरायबाय सरलपारानि सिकनाझार पिकनिक स्पटआव सरपां होननाय मोनसे टाउन दङ सरबांसो सरपां नङा भुटानाव सरपांखौनो होनो जोंसो बर'फ्रा सरबां होनो जेरै जोङो बर'फ्रा सान्तालखौ सावताल होनो नेपालखौ मेपाल होनो मबाइलफोरखौ मबिल होनो मबेल होनो एक्टरखौ जेरै बर'नि बुरि बुरिफ्रा एवटर होनो पिकनिकखौ जेरै पिगिनि होनो पिगिनि जाहै नागिरदों होननानै रायज्लायो औ एक्टरखौबो जों एवटर होनो एक्ट्रिसखौ एवट्रिस होनो आरो 100 थाखाखौ बर' बोराय बुरि माखासे दङ बिसोर बुङो 100 थाखा आरो बिदिनो बाक्सुखौ बिसोर होनो बावसु मेम्बारफोरखौ होनो बिसोर मेम्बर ओमफ्राय खोथाखौ रायलायबाय बुंगोन सिनेमा नायनो एवटर एवट्रिस नायनो मेम्बरफ्रा 100 थाखा हरदोंमोन बेखौनो जोङो दा बावसुआव सोनानै दोनदों ओमफ्राय सावथाल मेफाल गामियावसो जोङो स्रोद थारमाने बे जगत होननायनि हटेलाव हाबनो नागिरदों ayo ada sarung dalai जगतनि रेस्टुरेन्टआव फैबाय जों नै हाबफैनानै गोसो बायदि बिन्दास आरो बिनि सेरावनो बै बोहैलांदों जिरि जिरि ओरै हनै हाजो दङ राभाफोरनिबा मा होनगोन जिरदो जोङो फिन भुटान सेरनि हाग्रायाव फैफिनबावबाय ओरैबायदि समायना सोमखोर हाजो भुटाननि सारिगिदिं भुटाननि हाजोजों बेंखन जानाय बे सिकनाझार सरलपारा गोदान पिकनिक स्पटआ बे जाहैबाय भुटाननि हाजो आरो नैबे दै चाइनानिफ्राय भुटान जानानै बोहैबोयो बे दैया बेनिफ्राय बे दैयानो पाटगाव जानानै ओरै क'क्राझारनि गौरांथिंजाय बोहैलाङो बेनिफ्राय धुब्रि जानानै ब्रह्मपुत्रआव जयेन जाहैयो दान्दिसेनि उनावहाय साना हाबसिगोन थांनायावबो जोङो सहैनो थाखाय क'क्राझारसिम खमसे खम 1.5 घन्टा नांगोन बेनिखायनो एसे सानथिं बाथिं जों ओंखारनो सानबाय बे दखाना माबानि नामा औ दखान लायनो बे हाग्रा भुटाननि बेलाव बाय बाय
जोबथारनायाव बयखौबो बिदाय लादो। खुलुमहरबावबाय। बिदाय लादो। हेपि निउ इयार खुलुमबाय होमबा जों बिदाय लाबाय गोजोन्थों